खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड खौरां इउटिउब निउज चेनेलनि नखरा दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आलेकजार कटबारि गामियाव बे गामिनिनो बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो सिनाजानाय बरमा ओनसोलनि बर'नि सासे मुंदांखा सासे खन्थाइगिरि सुंद' सल' लिरगिरि मानिनां रश्मि चौधुरीनि न'आव बावैसो 24 नभेम्बर 2018 खालार खालि रश्मि चौधुरी बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बास्का प्रेस क्लाबा होनाय खौरांगिरि लिरगिरि हबामिति गोसोखां मराबा गलदिया थुनलाइयारि बान्था 2018 खौ मोननो हादों। बिथांनि बे बान्था मोननो हानाय बुब्लियाव बड'लेण्ड खौराङा बिथांजों दान्दिसे मोगा-मोगि लानो नागिरदों। मोगा-मोगि लानायनि सिगां बिथां रश्मि चौधुरीखौ बड'लेण्ड खौरां निउज इउटिउबनि नखरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों। अब्ला फैदो जोङो मोगा-मोगिखौ जागायदोनि। खुलुमबाय आब'। खुलुमबाय। बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। गोजोनबाय। बास्का प्रेस क्लाबनि गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै थांनाय 24 नभेम्बर 2018 आव बास्का प्रेस क्लाबआ होनाय खौरांगिरि थुनलाइगिरि गागि खन्थाइगिरि भबमेथि गोसोखां मराबा गलदिया साहित्य बान्था 2018 बे बान्थाखौ मोननो हानानै दिनै नोंथाङा माबादि मोनदों? नोंथांनि अनुभबा मा? एसे फोरमायगोन ना? निश्चय। गिबियावनो आङो बड'लेण्ड इउटिउब चेनेलनिसिम आंनि सिबिनाय अननाय आरो बरायनायखौ बावहरबाय। लोगोसे गासै थुनलाइ सिबियारि थुनलाइखौ मोजां मोनग्रा बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनाय अननाय बावहरबाय। लोगोसे फरायगिरिफोरनिसिमबो आंनि सिबिनाय आरो अनसायनायखौ बावहरबाय। थारैनो भबमेथि गोसोखां थुनलाइयारि बान्थाया जि आं मोनबाय बेखौ मोननो हानानै आं थारैनो जोबोद गोमोदोङो। आं माब्लाबाबो सानाखैमोन जे थुनलाइयारि बान्थाखौ मोनगोन होननानै। थेवब्लाबो 5 सेप्तेम्बर 2018 खालि आंनिसिम बे मेसेजआ फैदोंमोन जे निउसनि दारैनो फैदोंमोन। आं पेपाराव मोनग्रोदोंमोन जे खौरांगिरि लिरगिरि भबमेथि गोसोखां थुनलाइयारि बान्था रश्मि चौधुरीनिसिम। थारैनो आङो फुंनि 6 रिंगायावनो बे निउसखौ मोननानै आं जोबोद गोजोनदोंमोन, दुखुबो मोनदोंमोन। जा सान्थौआ आंनियाव माब्लाबाबो फैखायाखैमोन। आं माब्लाबाबो सानखायाखैमोन जे आं माबा मोनसे लिरनायनि बिनिमय मोनगोन होननानै। माने आंनि लिरनायनि मोन्दांथिखौ जे बिसोर बुजि मोनगोन बेखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन। ओंखायनो आङो गिबियावनो आं बिथां प्रेस क्लाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। आरो बे बाक्सा प्रेस क्लाबा आंनि जोनोमनि जायगायावनो बा आंनि जोनोमनि गेजेरजोंनो आंनि रोंगौथिखौ बिथांमोना गुवार फोथाराव होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम खर' गंग्लायनानै अराय दाहार गोथे जानानै थाबाय। बेनि उनाव आं बिथांमोनखौ थेंक्स होनो थाखाय आंहा थारैनो राव गैया। बेखिनियानो आं। नोंथांनि खन्थाइ लिरनायनि आन्दोनि गुदि थांखि आरो थुलुंगाया सोर? बेनि सोमोन्दै एसे बुंगोन नामा? थारैनो बे बेलायाव लिरनायनि बेलायाव आंनि बैसोआ जोबोद उन्दै। 2004 मायथाइयाव जेब्ला आं क'क्राझाराव बेसिक ट्रेनिं सेन्टाराव दङमोन अब्ला बेसिक ट्रेनिं सेन्टाराव जे फोरोंगिरिफोरखौ मोनसे बुंदोंमोन आरो जोंनो ट्रेनिं सेन्टाराव जे नोंसोरथ' उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोङो, देलाय नोंसोरो उन्दैफोर गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय माबायदि खन्थाइ लिरनानै फरायहोगोन, खन्थाइ लिरलाय। जोंखौ EVSनि सारा बुंदोंमोन, बिथां बिमल ब्रह्म सारा। लोगोसे दामिननि फोरोंगिरि बिरेन बसुमतारी सार दंमोन। गासैबो खन्थाइखौ लिरदोंमोन आरो गासैबो लिरबाय, खोन्थिजोब्बाय। जे बुंबाय आरो बयबो खोन्थिजोब्बाय सार खन्थाइखौ, नाथाय रश्मि चौधुरीया दिन्थियाखै। गासैबो फरायसाफोरा फोरोंथाइ लानाय फोरोंगिरिफोरा होसिख्रावजोबदोंमोन। बे बेलायाव आङो जोबोद लाजिदोंमोन। नाथाय सारमोना आंखौ बुंबाय मा देलाय सिखारलाय रश्मि नोंनि खन्थाइखौ फरायनानै होलाय। आं जोबोद लाजिदोंमोनबो गिदोंमोनबो थारैनो आंनि लिरनाया जादोंना जायाखै।
थेवब्लाबो आं गिलुं गिलुं सारमोननि खाथियाव गसंफैनानै आं खन्थाइखौ आवरायदोंमोन दैबाना जा दैबानाया जोंनि गामियाव बै समाव जादोंमोन आरो बे सैथो आरो थार मोन्दांथिखौ लानानैनो आं बे दैबाना खन्थाइखौ लिरदोंमोन आरो बे दैबानायावनो जों गामिनिफ्राय सासे फरायसा थाखो 9नि बिथाङा जिउ गोमोरदोंमोन बे लानानै थार मोन्दांथिखौ आं खन्थाइखौ लिरदोंमोन आरो खन्थाइखौ आङो फरायनानै होदोंमोन खन्थाइखौ फरायनाय समाव गासैबो सिरि थाजोबदोंमोन आरो फरायखांनाय लोगो लोगो बयबो क्लेप होदोंमोन आरो साब्बास रश्मि नोंनि खन्थाइया जोबोर मोजां जादों बियो माने फोरोंथाइ लागिरि सारमोननिमोन आरो बिनि उनाव सार सानैबो आंखौ बुंबाय लिरा लिरा होननानै नों जोबोद मोजां खन्थाइ लिरबाय मिजिंथिबाय इयुनावबो नोंनिफ्राय आरो मोजां मोजां खन्थाइ फरायनो मोनगोन नैबे सारमोननि बुंनायानो आंखौ बै लेभेलसिम लाबोदोंमोन जे 2004 मायथाइयाव आं लिरजेनबाय 2005आव जागायहांबाय 2006आव जेब्ला नोजोर लाइसिया जोनोम जाबाय बरमा नीलिमा प्रकाशननिफ्राय 2006 मायथाइयाव जोनोम जाबा अब्लानो आंनिबो जोनोम बे बेलायाव आंनि खन्थाइफोरखौ मानगोनां बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारि आदाया मोनफ्रोमबो बिथिङाव आंखौ हेल्प खालामनानै बुंदोंमोन रश्मि नोंनि खन्थाइखौ हर आं नोजोराव होगोन थिग बेबादियैनो आंनि गिबि लिरनाया जागायजेनदोंमोन आरो बेखौ फोसावनायनि गिबि आगान होनाया मानगोनां बिथां देवबार रामसियारि आदायानोमोन नोंथांनि खन्थाइ लिरनायनि सुंद' जारिमिन होगोन नामा नोंथांनि खन्थाइ लिरनाया माब्लानिफ्राय जागायजेननाय आरो दासिम बेसेबां खन्थाइ लिरखो सोंथि सोंनायनि आगोलावनो आं फिननायखौ होखाजोब्बाय थेवब्लाबो आं फिन बुंफिनदों माने बे 2006 मायथाइयावनो जा लिरबाय आं 2007 मायथाइयाव माने एसे गोबांहै लिरबाय थिग बेबायदिनो माने बाक्सारि आरो बायदि बायदि मेगाजिनफोरावबो आंनि खन्थाइफोरखौ हरनो लाबाय बेयाव आंनि खन्थाइखौ फरायनानै गोबाङानो बुङोमोन आरो रश्मि नोंथ' बहुद मोजां खन्थाइ लिरदों बहुद मोजां जादों नों लिरबाय था बेबायदिनो आं गिदिर गिदिर खन्थाइगिरिफोरनिफ्राय थुलुंगा मोनदोंमोन जेरै सारमोना माने विद्यासागर सारमोन बादिया खगेन रामसियारि सारमोन बादिया आंखौ गोबां थुलुंगा होदोंमोन आं बेयाव मख'नांगोन रमाकान्त बसुमतारी गागि खन्थाइगिरि बिथांमोना आंखौ माने जोबोद थुलुंगा होदोंमोन राखाव बसुमतारी बेबादिनो माने बिथांमोन बादि सार अनिल बिथांमोन बादि गागि लिरगिरिफोरनि थुलुंगाजोंनो थारैनो आङो दिनै बे हालामसिम सफैदों बेनि बेलायाव आं खन्थाइ लिरखांनायनि उनावनो आं आंनि खन्थाइफोरखौ आंनि आफानो फरायथिनानै होयोमोन आंनि आफाया रमान हांखोनि दावहारु दाथ' गोग्लैसोनानै दं आं आंनि लिरनायखौ बिथांनोनो गिबि फरायथिनानै होग्रोयोमोन आरो बिथाङा आंखौ सानफ्रोमबो थुलुंगा होयोमोन जे साब्बास माने नों सासे मोजां खन्थाइगिरि जामारनो हासिगोन बेबादिनो आंनि आफानिफ्रायबो गिबि बिहोमाखौ मोननो हादोंमोन नोंथांनि खन्थाइ लिरनायनि अनगायैबो सुंद' सल'आवबो नोंथांनि रेबगननि आगान दङ बेनि सायाव एसे फोरमायगोन नामा थारैनो आङो सुंद' सल'खौथ' लिरनो सानो लिरबायबो आङो 8तासो दङ गांसे बिजाब दिहुननो हानाय जाबाय माने सुंद' सल'आ आंनि थाखाय जोबोद इजिब्लाबो आंनि थाखाय हार्ड टाइमनि जोबोद आंखाल माने आं सुंद' सल' लिरनायाव टाइम होनो हाया मानो होनबा मोनसे सुंद' सल' लिरनायाव आङो खन्थाइ 4-4 लिरलांनो हायो आङो स्थिरै जिरायनाबो लिरनो थाखाय आंहा समनि आंखाल ओंखायनो आङो बांसिन बेलायाव खन्थाइखौनो गोसो होयो थेवब्लाबो आं इयुनाव माने सुंद' सल' आरो सल'मा लिरनो थाखाय आं रेडि जानानै दङ नायनोसै समाव मा थिनो गुबुन गुबुन जायगायाव खुंजानाय इन्टारनेशनेल सेमिनारफोराव नुजाथि हैनायनि सोमोन्दै नोंथाङा बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायगोन नामा थारैनो आंनि लिरनायाथ' बैसो हिसाबै लिरनायनि बैसोआव 2007 मायथाइनिफ्रायसो
2006 मायथाइनिफ्राय जागायनानै 2007 मायथाइनिफ्राय आंनि लिरनायफोरा बाहेरायाव थांदोंमोन। बेबायदिनो फैयै फैयै 2009 मायथाइयाव बिजनियाव जानाय बिजाब मेलायाव गिबि आंखो माने साहित्य एकाडेमिनि प्रग्राम खालामनो थाखाय आंखौ जोंनि बाक्सानिफ्राय बिथांमोना आंनि मुंखौ मख'दोंमोन। अब्ला आङो रावखौबो सिनाया, खन्थाइगिरिफोरखौ रावखौबो सिनाया, जेरावनिखि गागि लिरगिरि गासैबो मोनसे जौसाङावनो दंमोन। थेवब्लाबो आङो आंनि एसे रोंगौथिजोंनो आङो गिबि साहित्य एकाडेमिनि प्रग्रामखौ आङो बिजनियावनो गादोंमोन। बिनि उनाव 2007 मायथाइयाव त्रिपुरायाव जानाय मोनसे सेमिनाराव आं खन्थाइ आवरायनो मोनदोंमोन। बिनि उनाव 2009 मायथाइयावथ' बिजनियाव आवरायबायानो। 2017 मायथाइयाव नर्थ बेंगल इउनिभारसिटियाव जा सानखालि डक्टर भुपेन हाजरिकाया थैदोंमोन, माने बे सानखालिनो आं खन्थाइ आवरायनो मोनदोंमोन, खाबु मोनदोंमोन। साहित्य एकाडेमिनि बेबो प्रग्राममोन। बे 2011 मायथाइयाव जि बाहेरायाव थांबाय, बेनि उनाव लारियैनो 2014 थांबाय, 2015 थांबाय, दासिम थांगासिनो दं आरो। नोंथाङा थुनलाइ मुलुगाव थानाय लिरगिरिफोरनि गेजेराव सोरनि लिरनायखौ बांसिन मोजां मोनोमोन? बे बिथिङाव थारैनो बुंनो थांबा आङो गावखौनो लाजिनाय मोनो। मानोना आङो दिनैसिमबो सासेबो लिरगिरिनि लिरथियाव गावखौ बावसोमनानै थारैनो आङो फरायनो हायाखै। बेनि थाखाय आङो माने गासै थुनलाइ सिबियारिफोरनिसिम माने निमाहानि जलंगा आजावो। मानोना आं लिरनाय समाव रावनिबो फल' खालामनानैबो लिरखायाखैमोन, रावनिबो हेफाजाब लानानैबो लिरखायाखैमोन। जास्ट आंनि गोसोआव मोनदांथि, जि माने रियेल मोनदांथि, जे आइजो माहारिनि बा सासे आइजोआ दावगानायनि बेलायाव माबादि जेंना, जाय जेंनाफोरखौ मोनदांनो बा समाजा मोनदां हाया, गुबुन जोंनि आइजो माहारिया मोनदां हाया, जोंनि हौवा माहारिया मोनदां हाया, गोरा माहारिया मोनदां हाया, बे थार आरो सैथोथि मोनदांथिखौ लानानैनो आं आंनि लिरनायखौ जागायदोंमोन। ओंखायनो आं दिनै नोंथाङा सोंनाय जि सोंथिनि फिनथि, बेखौ आं रोखा होनो हानाय नङा। बेनो। नोंथांनि खन्थाइ आरो सुंद' सल'फोरखौ फरायोब्ला आसा आरो निराशानि थफ्लाखौ फरायगिरिफोरा बुफ्रुनो मोनो। नोंथांनि बादिब्ला आसा आरो निराशा बबेखौ नोंथाङा बांसिन मदद होयो? बेनि सोमोन्दै बुंनो हागोन नामा? जेराव आसा थाया, जेराव मिजिं थाया, जेराव थांखि थाया, बेयाव जों माब्लाबाबो माने मोनफुङा, जे साक्सेस जानो हाया। जों गासैबो मोनदांथिखौ प्रेक्टिकेलि मोनदांनानै जिखिनि मावलांगोन, जिखिनि आगान सुरलांगोन, बेजोंसो जोङो माने साक्सेसखौ मोननो हायो। जों माब्लाबाबो साननाङा जे माबा मोनसे खामानि मावनायनि आगोल साक्सेस मोननो थाखायल' जों खामानिखौ मावनाङा। आंनि मावनांगौ खामानिया मा? आंनि लिरनांगौ खामानिया मा? आंनि साननांगौ खामानिया मा? बे बिथिङावसो जों दा जिहेथु दानि जेनेरेसनफोरा बेनि फारसे नोजोर होनांगौ। आरो आंबो बेखौनो लुबैयो। सोरबा माबा बुंदो, सोरबा समाल'सना खालामदो, आं मा मावदो बे नङा। आं मावनायनि फिथाइखौ आं लोगो लोगो मोननांगोन बे नङा। आं जेब्लाबो मावदोंमोन। आं आंनि बे खामानिया आंनि मावनांगौ खामानि, आं बे लामाजों थांथारगोन। आं गावखौ फोथायनानै मावलांदोंमोन आरो आं गावखौ फोथायनानैनो लिरनायनि मुलुगाव आं आखाइ होदोंमोन। नोंथांनि थुनलाइ सोरजिथायखौ मोजां मोनग्रा बर'साफोरा बुंनो नागिरो नोंथांनि जिउ दिङाया साहित्य एकाडेमिनि गाथोन फारसे जावलांगासिनो दङ। बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? नोंथाङा मा सानो? आं माब्लाबाबो साना जे आं साहित्य एकाडेमि बान्था मोनगोन। मानोना जोंनि गेजेराव माने ओरैबायदि लिरगिरिफोर दं, जाय
जाय लिरगिरिफोरा गावनि स्टाडि खालामनानै गुबुननि हेफाजाब लानानै बा गावनि मोन्दांथिजों ओरैबायदि राफोद खोलोमजों बा राफोद सोदोबजों लिरखायो बे बेलायाव आं जे साहित्य एकाडेमिनि फारसे थांदों आं बेखौ सिमाङावबो नुवाखै आरो आंनो बान्थानिबो गोनांथि गैया जास्ट आंनि लिरनायखौ सोरबा फरायनानै गोजोनोब्ला जास्ट आंनि लिरनायखौ माने आंनि फिलिंसखौ मोनदांनानै सोरबा जुदि आंनि सायाव माबा मोनसे कमेन्ट्स होयोब्ला बेखौनो आं जोबोद गोजोननाय मोनखायो बेनि अनगा आंनो बान्था फारसे आंनि थांखिया माब्लाबाबो नङा आरो आङो बेखौ जिउआव बा आंनि थांखियाव आं बान्था मोनथों होननानैबो लिराखै जास्ट आंनि मोनदांथिया जेसेबांसिम लिरनो हायो बेखिनिखौल' आङो बे थांखिजोंल' आं लिरदों आरो आंनि थांखिया थेवब्लाबो माब्लाबाबो माने बान्था फारसे नङा आरो बान्थानि सायाव आंहा लुबैनाय गैया आरो बेनि गेजेरावनो जुदि फैयोब्ला माने बे आलादा खोथा जेरै आं सानालासिनो माने भबमेधि मरा पागलदिया साहित्य बान्थाखौ मोनदों थिग बिदिनो बिनि गेजेरावबो माने आंनि लिरनायफोरा जग्य होननानै माब्लाबा स्वीकृति जायोब्ला बे आलादा खोथा आरो थेवबो आंनि थांखिया साहित्य एकाडेमि फारसे नङा आरो बान्थानि फारसे नङा नोंथाङा नोंथांनि खन्थाइ आरो सुंद' सल'नि गेजेरजों नोंथाङा इयुन जोलैनि मा खौरां होनो सानो दाथ' गोबां गोदान लिरगिरि ओंखारदों जोंनि गेजेराव जोंनि राव थुनलाइया जोबोद जौगा थाखोनि जाखाबाय जोबोद मानदान्दा लेखा माने बर' होननानै मिथियोब्ला बर'नि थुनलाइ होननानै मिथियोब्ला माने बुहुमनाङै मिथियै रावबो गैखाला बेनिखायनो आं सानो दा जोंनि इयुन जेनेरेसना जिखिनि ओंखारबोगोन बियो माने मोजां सोदोब मोजां सान्थौ गावनि हारिनि जाथिनि माने इयुन जोलैनि थाखाय जिखिनि लिरबोगोन बियो जेन गोगोमै फैयो आरो जोंनि राव माने थुनलाइ हारिमुखौ फोथांनाय लाखिनायाव बे इयुन जेनेरेसननि माने लिरथिजोंनो जों जेन जुगे जोंनि राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो हायो आं बेखौनो माने फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जि मावगोन जि लिरगोन गोसो मोदोम होनानै मावलाङोब्ला लिरलाङोब्ला जों सानसे गोजौ थाखोआव आरोबाव दा जिखिनि पजिशन दं बिनि आरो गोजौआवबो जों थांनो हागोन बेखौनो माने आसा फारियो आरो इयुन जेनेरेसननि सायाव नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय बड'लेण्ड खौरां नखरनि फोलेरनि नोंथांखौ आसा खालामो इयुनाव नोंथाङा मोजां खन्थाइ आरो सुंद' सल' सोरजिबाय थायो आरो स्पेसियेलि मरा पागलदिया साहित्य बान्थानिख्रुइबो देरसिन बान्था नोंथाङा लाबोनो हाथों बर'नि थुनलाइ जारिमिनाव नोंथांनि देहा सोलेर गोसो आरो लोगोसे नखरा आलारि बाथि जोंना थाथों बेखौ मिजिंथिनानै बड'लेण्ड खौराङा नोंथांनि थुनलाइ आरो नोंथांनि रेबगननिफ्राय बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों आंबो माने बड'लेण्ड खौरां लाइसिनिसिम रोजा साबायखर थाबाय जे बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा समखौ खहा खालामनानैब्लाबो आंनि नेहात बान्थायाव माने खुसि जानानै नोंथांमोना जे आंनि सिथ्लायाव आगान होफैबाय बेनि थाखाय नोंथांमोननिसिम माने रोजा साबायखर बावहरबाय आरो गासै थुनलाइ सिबियारि आरो थुनलाइ मोजां मोनग्रा आरो इयुन जोलै जाय लिरगिरिफोर दं बिथांमोननिसिमबो आंनि अननाय सिबिनाय बावहरनानै फिन माने बड'लेण्ड माने इउटुब चेनेल खौरां लाइसिनिसिम आंनि गोरबोनि सिबिनाय आरो साबायखरखौ बावहरफिनबाय गोजोन्थों बेजों लोगोसे दिनैनि बिथां रश्मि चौधुरीजों मोगा-मोगि लानायखौ फोजोबनाय जाबाय इयुननि मोगा-मोगि लानायाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि